থাতা বাইদি কেউ কেউ তো স্টুডেন্ট একদম নরম অমলে মাধ্যমিক পাস খাইগলাক না ও অমলে 12 পাস খাইগলাক নাহি যে বরম খাতামনি বরম পর্যন্ত আংতিনি অর কলেজ কাজা ফেনগো তার মানে না কোনো দিন লাইফ দির আংলে খারমিয়া আং জ্ঞান কই আনি বখরব কই হিনই নিজে ন নিজে কমজোর মনে তা খাইদি আই ক্যান ডু হিনই সব সময় খাইদি আই ক্যানট ডু হোয়াট মাই ইউজ তা খাইদি आंगले मांगला खा that means English baita मुझे I cannot do आंगले माया कोनो दिन what use ता खाइदी आं मानु हरि सब समय what use खाइदी आनी लाइव आं गोबां मा आनी लाइव नि काहिनी ना आं इच्छा सालाय एर परे आनी प्रोग्राम तयदुगो तंखो तयदुगो प्रोग्राम बोरै रावबायनो प्रोग्राम पाइयै तयदुनि प्रोग्राम पाइमनि नायदि लाइव बरफ देरानाय सामन तांदे तांदे पढ़ाशोना खाइते खाइते लाइव अनेक देरामुं फाइनाय केबे मुं फाइनाय आ केबे मुंनो ओवरकाम मा खाइनाय इंग्रेजी बाय काइसे वर्ड दंगो फेलियर इज द पिलर ऑफ सक्सेस तामो बुजिखा लाइव फेलियर कांगे उ देरामुं नि होते जों तर के सरंगै जों बुजखां आगौ मा थांनाय बरो हिना फेलियर इज द पिलर ऑफ सक्सेस बोरे बुजिखा आनि लाइव आं मा दंनि फेलिंग जाक बै आनो हेनो आं क्लास 9 8 परे फरो सिनि जराव खाय रूल नंबर जे लेखा रोंगि आंखे रूल नंबर उफ्लगर होजागौ सिनि जरागो जे परासुनाव खायै मार्क हामि आंखे रूल नंबर उफ्लग खिथार जाबाय आनि रूल नंबर आं बगिया खताक थानो 93 102 जन आगो 102 जन आगो क्लास 9 आनि 93 तकमानि ओ स्टुडेन्ट एकदम आं हामिया तकमानि Piaba माध्यमिक गाहाम के गाइड में नि बागै माध्यमिक आं फेल जों थांजा हायफानो आं हारमानिया आनि बाबु आनो सब समय एनकारेज खायो नों पास होनाय नों गाहाम सरायसि होनाय आनो उत्साह रिमां आनि बाबु आनो बो माने आनि बाबु दिनै गोथां दंफांखे बबोसो खुसि खाबो आरो नंगौ आनि बाबु सब समय आमाय पाइस खायो सागा दंथै फानो आनो बो आशीर्वाद दै दंगो नों बर कदर मांनाय आनो हिमतिसिया सफिसार मांनाय सब समय आनो उत्साह रिउबो किन्तु दिनै आनो बुबाग्रा साइतो मोनबाय आनि आमसाइनि बर'रो बुद्रिमा बाय दिनै ओ पजिशनाव फाइ सब पाइखा दिनै बर'नि रेसपेक्ट बर'नि सम्मान दिनै आं धोरों मानो आ क्रेडिट जंत आनि बाबु आ क्रेडिट आनि महाराज आनि ओ क्रेडिट सिनियर इएम दं कमल कलय सार दं आबुनि बागै जे बरक निनि उंग्लक बास जानायनो कोनो दिन तापकदि जे बरक निनि उंग्लक बास जानायनो हेल्प खाइनि न तापकदि आ क्रेडिट आंनि नाम सुगो आनो तुनसानिगो आनि कृष्णपुरी बरक र सिनियर दंगो ताकु असुक दंगो सिनि बाहु दंगो याक सपन दंगो बरकनि याक दंगो बरकनि सुबासु दंगो सिनि ताकु मनोरंजन थिरंनि फान बायां तिनि सुजुरा कुजोगो काइमानखा आंगो क्रेडिट बरगरि नाम सुगो नरगो सालसा कुजो कानाइखे बखा कोनो दिन ता सबाइदि अग्रानि कखनादि निरन टीचर्स नि कखनादि बुमा उफानि कखनादि बुमा उफानि इमान बेलाय कुजो आं हाइनि बागै नरगनो तिनि एडभाइस मा खायो आं सालसा माध्यमिक से पास गया बाबू भाई स्कूल से रिफाइजागै तेलियमरा रिफाइजाका माध्यमिक पास का आगोटला रिजाका 12 पास थांगा रेजर हामरग आगे फेल तो मानी कॉलेज पाइखा जेरका एमएस पाइखा मास्टर डिग्री पाइखा तैबा पोस्ट ग्रेजुएट डिप्लोमा रा अनेक यूनिवर्सिटी ओ खाइखा खाइमां यागुलो आं सालसा मास्टर चाकरी मांखा तागरा आनि स्टूडेंट दं जवा तो फारारा दं तिनि नगे आं खुशी गो लामा मालायखा आं खुलुमो अमा हाई रेसपेक्ट दे दुनिया गो आं कुनो नांगि हाजि ताखरो बुरो और रेसपेक्ट सहजे मानिया रां बै पाइमाया आ रेसपेक्ट नो रां बै पाइमाया ताखरो बुरो हाई बागै तिनि जारा स्टूडेंट दंनाय र ताबो बाहानि स्टूडेंट या नगु और जगह माही देव बर्मा dalai kusu kotoran tangka kotor
sini takubo sumni moni betani musaje or jaga asuk sok tini college bro tini akas hai cerai kaham kusuko teruk fight tongo akas depor ma leader khorok busung man ba leader kabang gei maya chief minister khorok busung ba khorok sangu prime minister khorok busung ba khorok sangu MLA koijon man tripura go 60 jon angui mano lakh population chiro 40,000 above tongo sini population I'm sorry 40 lakhs 40 lakh ni upor tripura go population tongo o jaga student kabang ma tongo imang nung nai tini akas depor mar phai shop paiya sini o dino se maharaj bai masalaiga sini takuk james betongo तेलियामुरा गो सबसे सामु कहाम के तुरुम तांगनाय दफानि बांगै स्टुडेन्ट न तिसानाय के आकाश देव बर्मा आंनि जेबो महाराज न मा सावहायसि नर बमा हायके आकाश न सोरगै बासाय फैदे जों तंग थांलायनाय एन्जय फैने लायबो आंबो एन्जय खायबो आंनो बोरसाब नामा हामजागो रो बोरसाब तांसा तांगै बियाबा तंग थंमानि साथे साथे दिनि फ्यूचर न मा सनामनाय आं तोरमानि परे तामंनाय tini ang kotor sai manu dofani bagai ang samung tang tongo norok bu dofani bagai joto samung matang nai tini maharaj sungno thangsa khaika sungno tipra mathani MLA 13 jon samkha NDC sarkar toi phaika tini le north east no si satta atta rajyo no si thangsa khai phiu kha abo maharajani phan जों दिल्ली थांनायाव साइजों महाराज साइजों दिल्ली थाङो जों थाङो दिल्ली थाङै मा सांनाय जाव तिप्रासानि अधिकारी बागै जों सयनो साखांखाय दिनाव हरंगा सयनां गागन जों किरिउइ मा चलेव ताखरो बुखरो मा किरिउ तामनि बागै जों ओ जागागो मा किरिउ सिनि मोनसाखरै पुलिस नायके बैनि अफिसार SDM थांगे SDM बैनि अफिसार ब्लक थांगे बैनि अफिसार थंसे बैनि अफिसार ओके सिनि लेके बसिखरै Kemudian norok korok, tini education jadi agok kangke, educated kangke, norok tini TCS officer mengenai SDM mengenai, salsa dia mengenai, SPK mengenai, kau SDP mengenai, kau bahasa Hai mengenai, kau bahasa mengenai, airport itu apa nih bagi samutang mengenai, imang, kasih kau sini jam sama Hai, tuh imang nung mani, abo imang asal ya, sisa tuh imang nung mani, abo asal imang. जों सिसाथ' इमां नगौ आंनि बोखाङाव गायसे इमां दङ आं सालसे बर' कथ' रोंनाय सालसे बर' कथ' रोंनाय अमाहाय आंनि बोखाङाव चेलेन्ज दङ गायसेया चेलेन्ज दरनि बोखाङाव चेलेन्ज क्रिएट मा खायनि बोखाङाव नोंनि बोखाङाव चेलेन्ज तैरि मा खायनाय एरपरे दर कुसु गाय फैनाय साकसांनो कमजोर फिल्टा खायदि ताखर बुखर और जत स्टुडेन्ट दंनाय दं आं मा गबाव देरं न नायदि ताबक फाइनाली आं किसा कक सागै मोथांसिनाय महाराजा साबुनि बागै सामुंतां दं जिनि तिप्रासानि बागै जिनि तिप्रासा ओ हानि कमल नां दंखा नायना कमल दंखा इस सालसा जिनि हावो 1949 15 अक्टोबर जिनि महारानी कांचन प्रभा देवी भारत सरकार बाय गोरों थाखुरो जिनि पपुलेशन 90% एबाब दं मानि वान सबे 90% एबाब दं मानि बैनि बर only 10% tini biang sensokka tini sen 20% bini boro 80% engka ba sungma satok jak sinai pitok jak sinai blai chini bukhok ni mai du chini bukhok ni mai shek sa jak sinai tini saja bin butoku nerok tini kebo safe and security groi kebo nirapotta groi je kono somoy tini no kaise incident nokha chini TISF ni president sajorate borma akromon khaijakha bujakha bini borok bai नरक सालसा बुजा गैमानो साबा बासानाय साबा नरक खायमानाय आं सारा मुसुं सरायके ओ मन्त्री विकास देबरमा रक्षा खायमानाय नाराम बद जमा केन्द्र रक्षा खायनाय ना जिदेन चौधुरी फाइगिन्द्र रक्षा खायमानाय जे समय तिप्रा सारक बुजागो सातक जागो रंखेर जागो बुथार जाफोरखाय बुबाग्रानि तिप्रा मता बुबाग्रानि वाइटेप बुबाग्रानि TSF जिनिस बासावो आन्दोलन सुबुं बुबाग्रानि सेंग्रां जिनिस बासावो तांगो बरल तिप्रा साया दे बरके आन्दोलन खायमे दे सिनि बागै बरक आन्दोलन खायया थुइ दंग बरक ओ मन्त्री कमानानि किरिजांमनि बागै MLA की कमानानि किरिजांनि बागै बरक थाइसेबा साया बरनि रिमोट कंट्रोल बैनि या फागो एंगारनि फागो या फागो सिनि रिमोट कंट्रोल सिनि हानि बुबाग्रानि या फागो हानि बागै जों महाराज
जों हन्तैनो बबे कक नावो बेनि जे हिन्दुइ जों महाराज कक नागै दिनै सामं तामो बाय प्रिपारेसनाव थांजाखायो माखा दिनै TISF हाय स्टुडेन्ट कायसा अर्गानाइजेसन संसाय माखा ताबगले जों त्रिपुरा कायसा सिंनियो जोंनि उंक्लगो मेघालय बासानाय मेघालयनि CM जोंनि बरम गोनां कनरेड सांमा हाय बर नर्थ इस्टनि सबसे चीफ मिनिस्टार स्ट्रंगेस्ट चीफ मिनिस्टार का कनरेड सांमा बसी महाराजा बाय दिनै मिलायखाया ताबक जोंनो केबो आगरतलागो याग्रि खामाने मेघालयनि बर पर्यन्त जोंनो फान्दिनाय दिल्लीगो बुकंबारारक चिंकी चिंकी होनै छातक जागो निंदारि जागो ताबक निंदारि नै दिता त्रिपुरा सिमी त्रिपुरानि बरक निंदारि जाखा बुजा खांखे सारा नर्थ इस्ट नि बरक सिक्किमनि नागालेन्डनि मणिपुरनि जत कतर कतर MP तंनाय र मिनिस्टार तंनाय र जारा एकदम स्ट्रंग लीडर तंनाय र चिनि उंक्लगो बासनाय जों ताबो नर्थ इस्ट थानसागे आन्दोलन खायनाय ताबो गिरिजानाय गैखा ताबो त्रिपुरा कायसासि बैसाग नाया जोंनो रेल बैथांगे आन्दोलन खायलायगो जन्तर मन्तर थांगै ताबगले रेल कायसाया रेल पास्ता पुंनाय पास्ता मेघालयनि बरबो थांनाय नागालेन्डनि बरबो थांनाय अरुणाचल प्रदेशनि बरबो थांगै जोंनो सापर्ट खायखांखे दिल्लीयाव सांखांगे चिनि मान थाइर दलक दलक ताकति नमारिनाय बर हायनि बागैनि महाराज सबसे YTF बाय TISF ते TWF जोंनो सबसे महाराज गुरुत्व दियो कारण निराव ताबो कथार जराय नरक राजनीति साइमेखो नरक नष्ट गैयाखो निराव कथार आ कथार जरांनो कथारनो ताबो कथार लामाखौ लांथारनानै महाराज जायथबो हायनि बागै सबसे इम्पोर्टेन्ट स्टुडेन्ट ताबो सोरमानि जरानो र अनेक কিছু सोरजानाय दं हायसे जारा ताबो खासिया र जेरो रिग्रेट मा खायनाय कलेज दंफोर खासि जागलियानि स्कुलाव दंफोर खासि जागलियानि आं बाय ताबक लेखा फरायनाय र 102 रुल नाम्बार दंनाय र मा बोसोर बर सबाय नायतुं माने 6-7 जन सि चाकरि मानु ते बाद बाकी के जत फेलियर नगा आसल जा खरकसान आं निंदारि मानिया रिक्सा ड्राइभार बाय आगत लागो जखन मालाय आं MLA मानि परे आनि बন্ধु आं रिक्सा ड्राइभार बाय आनि बন্ধु सिबले नै फटो बुजा गई फेसबुक आं रेडिबो आनि बন্ধु बले किन्तु बरक आ जरा खासियानि बागै तिनि बरक बुगि मा दङ ताबो नरले बिसिङो जरा खासिया दङ आ खासिया दंनाय र आं खासिनि रिक्वेस्ट खायमासि नरक ता जलेदि नरक ताबो खासि खांखे लाइव ते देराया नाय जों किरिजागो नरनो देरानानि जों किरिजागो जों गारजे अ जागा अम्पिनिबो दंनाय आं सायमोन तुइदुनिबो दङ खरक बुसो तुइदु अम्पि आनि आमचाइदि र स्टुडेन्ट दं किसे याक्ति सारि दं प्लिज कयजना त और अमरपुर कलेज आइसरी तेलियामरा कलेज पढनाय किसे याक काहाम ते बुद्धि सानै खना बाक्साति से दङ बेलायके नरनो हामबाय नरनो जे कोनो ओभार टेलिफोन कन्ट्याक्ट खायदि नरनो सबाय जाग गांखे आनो सादि आं नरनो सामो सदु नरनो सिमि खाक सामा हायो तेलियामरा डिभिजननि जारा TISF दंनायबो वाइसे सार कक सालायना मुसुखो आनो कल खायदि आं कक सालायदो दिनैबो आं किसा मिसा नरनो जे चौसा आं किसा मिसा सुबाय गलां थांनाय बने परे आं हायनो हाय तुइदुबो थांफिनाय आनि मिटिं दंगो ते कक सालिया कक साके कक पाइलां मा गरि हायसि जों जारा कक सागै लयनाय रबा कक सामले तत्रा हामिया बिसे बारै थां जाबनाय ता कक साफोरखौ तत्रा कहा अखुनि चेन्नाइखौ थाङै डक्टर एपोलोखौ थाङै नायजाक फायखा तत्राव गोसा हाय बाय थांगे देरा खां कक ता सादे कक कम सादे हिसाबा नंगबा अरे आंले पॉलिटिशियन सि आं खरकसा इलेक्टेड बर आं कक